महिलारि सारनि समावहाय जायाखै होननानै आं बुङा जादों खिन्थु जेनेबा मोनसे खोथा थायो नङा होमबा जेनेबा मानगोन कम्पेरिजन नायनो दङा खोथाया मानो होनोब्ला सासे मा होनगोन गोरों मानसिया जेरावबो लामा गोमाया होननाय मोनसे खोथा दङ गोजौ सोलोंथाइ लानायनि उनाव हिरक ज्योति मोसाहारिया मानो राजखान्थियाव फैखो मुसाहारि नोंथाङा जों जिहेतु नुनो मोन्दों नोंथाङा थांनाय बावैसो सान सिगां UPPL राजखान्थि हान्जायाव नोंथाङा जगदान जादों मानि थाखाय पलिटिकेल पार्टि होनना बुङोब्ला आंनि एस पार माइ पइन्ट अफ भिउ बे मोनसे बिराद गिदिर वाइड मोनसे प्लेटफर्म आरो आं ससाइटियाव थानानै आङो सार्भिस होनो बिराद मोजां मोनग्राखौसो लायदों BPF हान्जानि अनगायै UPPL दोलाव मानि थाखाय जयनिं जाखो जितु नोंथाङा जयन जाखांनायनि उनाव जे मिडिया बाइट बे मिडिया बाइटआव नोंथाङा मोनसे वार्डस बाहायदों जितु प्रमद बर'नि खामानि मावनाय बेयो दिनैनि दिनाव 5Gनि बायदि 5Gनि जा स्पिड बेबायदि खारदों होननानै बेनि ओंथिया मा थ' 5G मिन्स आं बेखौ सारखौहाय बुंनायनि जाहोना जाहैबाय दा जिखुनु फिल्डआव मानसिया हाबग्रोनायनि सिगाङावहाय बेखौ स्टाडि खालामग्रोनांगोन प्रमद बर'नि 5G बायदि स्पिड खामानि मावनायनि ओंथिया मा जितु नोंथाङा जयन जाखांनायनि उनाव जे मिडिया बाइट बे मिडिया बाइटआव नोंथाङा मोनसे वार्डस बाहायदों जितु प्रमद बर'नि खामानि मावनाय बेयो दिनैनि दिनाव 5Gनि बायदि 5Gनि जा स्पिड बेबायदि खारदों होननानै बेनि ओंथिया मा थ' 5G मिन्स आं बेखौ सारखौहाय बुंनायनि जाहोना जाहैबाय दा जिखुनु फिल्डआव मानसिया हाबग्रोनायनि सिगाङावहाय बेखौ स्टाडि खालामग्रोनांगोन हाग्रामा महिलारिनि खुंथाय समाव सोलोंथाइ बिथिङाव फरायसाफोरनो जेबो राहा होनाय जायासै नामा नाय जितु हाग्रामा महिलारिनि सरकारनि समावबो बेबायदि सोलोंथाइ बिथिङाव माखासे राङारि अनसुंथाइ होनायखौ जों नुनो मोननाय जादों नोंथाङा जे बुंनाय थारमाने हाग्रामा महिलारिनि समाव बेबायदि खामानि जायाखैमोन नामा हाग्रामा महिलारि सारनि समावहाय जायाखै होननानै आं बुङा जादों खिन्थु जेनेबा मोनसे खोथा थायो नङा होमबा जेनेबा मानगोन कम्पेरिजन नायनो आं सारजोंहाय सारखौहाय आङो बुंगोन सासे मा होनगोन हाग्रामा महिला सारखौ बुंगोन सारा सासे LP स्कुलनि मास्टार प्रमद बर' सारखौ बुंगोन आं सासे हाइ स्कुलनि मास्टार UPPL आव जयनिं जानाय लाइमोनफोरनि इयुना फैबाय थानाय समाव खोमसियाव नामा आसा जों नुदों जितु गोबां लाइमोनफ्रा दिनै नोंथाङा जितु UPPL आव जयन जाबाय दा बेनि अनगायै जितु BPF राजखान्थि हान्जा बेयावबो माखासे गोबां लाइमोनफ्रा जयन जादों नोंथाङाबोथ' बै लाइमोनफोर बायदिनो दिनै BPF आव जयन जानो हागौमोन नाथाय बेखौ गारनानै नोंथाङा UPPL आव फैनायनि मेन थांखिया ना UPPL आव माबा मोनसे बेबायदि नुहुरदों नामा नोंथाङा गावनि फिउचारखौ लानानै फिउचार मिन्स आं बेखौनो दानि बावैसो बुंदोंमोन आङो इउथखौ लानानै मोनसे सिमां सुजुदों UPPL सरकारा बेफोर गासै सोंथिनि फिननाय नागिरनानै थांनाय बावैसो सान सिगाङाव प्रमद बर' दैदेननाय UPPL राजखान्थि हान्जायाव जयनिं जानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव MBAनि फरायसा महरै जोबथा थाखोआव सोलोंथाइ लानाय अदालगुरि जिल्लानि हिरक ज्योति मोसाहारिजों खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोगामोगि आयदाखौ गाबोन मोनाबिलिनि 4 रिंगायाव बड'सा खौरां बिजोङाव नुनो मोननाय जागोन।